टिचारा जोंनिया सासेल'खाय जोंना माने हास्लाबा दा जोङो बेखायनो बिमा माहारि जानानै जोंनो फोरोंगिरिखौ दा बावैनो जोंना होनांगौ होननानै आङो मोनसे खावलायनाय जाबाय आरो आंनो फरायसालियावथ' फोरोंगिरिया सासेल' फोरोंगिरि सासेया मालाबाबो गोग्गो शिक्षा होनो हाया मानो होनबा बेयाव गोबां खामानि थायो अफिसफ्रावबो गावसिनि बिखयबाबो दा गथ'फ्रालाय बुङो सोंबाथाय जोङो न'आव थांनानै क्लास मोनबेसे लाखो होनबा गथ'फ्रा होनो मोनसे बा मोननै बेखौल'सो खिथायो सासे फोरोंगिरिया 6था क्लास खालामनो हायाना 6था जाहैयो मानो होनबा क थाखोसेया मोननै जाहैखायो राननाय जाखायो नालाय ओंखायनो माने दा जोंनो गुबुन फोरोंगिरि नांबावगौ आरो थोजासे फोरोंगिरि नांगौ होमबासो जोङो जोंनि गथ'फोरखौ इयुनाव मोजां खालामलांनो हागोन सासेल' फोरोंगिरिया गथ'फोरखौ गोग्गो खालामनो हाया आरो আমি এই স্কুলখন আমি যে হিৰিৰপৰা আমি ইমান স্কুল বনাই আমি 1978 চৰকাৰীকৰণ হ'ল এই চৰকাৰীকৰণত যে মানে আমাৰ দুজন মাষ্টৰ আছিলে এই দুজন মাষ্টৰটো আজি 2011 চনত মানে বেলেগ স্কুলত ছেকেণ্ড মাষ্টাৰটো লৈ যোৱা হ'ল আমি বহুত এই গাঁৱৰ ৰাইজে বহুত দুখিত হৈছোঁ কাৰণ আমি ইয়াত আমাৰ ল'ৰা ছোৱালীক চৰকাৰীকৰণ হৈ দুজন মাষ্টাৰটো যদি মানে চৰকাৰে এনেকুৱা লৈ যোৱাটো আমি ভাল পোৱা নাই তাৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ আজিৰ পৰা আমাৰ এই আসামৰ চৰকাৰ যাতে এইবিলাক মানে কৰিব নালাগে আমি আশা কৰিছোঁ যে আজি আমি যি সংবাদ বিষয়াসকলৰ আজি ইয়াত আহি পেলাই যে মানে আমাৰ লগত কথা পাতি পেলাই গ'ল আমি আশা কৰিছোঁ আজিৰ পৰা যাতে মানে ইয়াত আকৌ এটা মাষ্টৰ যাতে লাগে আৰু আমি দুখীয়া মানুহ আমি ভেঞ্চাৰ স্কুলত বা প্ৰাইভেট স্কুলত আমি দিবলৈ মানে আমি নোৱাৰোঁ सासेल' फोरोंगिरि थानायनि थाखाय ओरैबायदि उसुबिदा जाय उसुबिदा जोंखौ दिनै सोलोंथाइनि बिथिङाव उसुबिदा ओरैबायदि जाहाथे गथ'फ्रा मोनबा क्लासखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो चेप्टारखौ फोरोंजोबनो हाया जायो सासेल' फोरोंगिरिनि थाखाय आरो दिनै सासेल' फोरोंगिरिया सारा जोंना मालाबा अफिस गावनि स्कुल अफिसाव थांनांगौ जायो बेनि थाखाय दिनै स्कुलखौ बन्द' खालामनानै थांनांगौ जायो बेबादि उसुबिदा नुजाथियो आरो